खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी इउ पिपल दोलोआ फिन सरकाराव फैफिनोब्ला जौगानायनि हाबा मावनो एबा रायजो राजाफोरनि जौगानायनि हाबा मावनो थाखाय माखासे ग्यारेन्टि एबा मेनिफेस्ट'फोरनि गेजेराव दं हा बिथांखि। थांनाय 5 बोसोराव इउ पिपल दोलोआ सरकाराव थानाय समाव हानि जेंनाखौ सुस्रांबोबाय थादों आरो बे बारावबो फिन सरकाराव फैफिनोब्ला आद्रा थानाय हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माखासे ग्यारेन्टि एबा मेनिफेस्ट'फोर लादों इउ पिपल दोलोआ। बेफोर ग्यारेन्टि एबा मेनिफेस्ट'फोरा जाबाय बिटिआरनि गासैबो नंगुबै नोगोरारिफोरनि हानि मोनथायखौ होनाय जागोन, हा गैजायै नखरफोरनि थाखाय हा होनाय जागोन आरो बड'लेण्ड आवास योजनानि सिङाव गासैबो नखरफोरनि थाखाय। नैथियाव गासै 3163 गामिफोराव 2029 मायथाइसिमाव गासै बोथोर लामा फोनांजाबनायनि राहाया लुफुंजोबगोन आरो गासैबो दैबाना जाथावना गामिफोराव हा खुरखानाय आरो हा गिसिखानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय रादाय लादों इउ पिपल दोलोआ। आरो थामथियाव राजा लामा, गामि लामा, दालां, फुड पार्क, कोल्ड स्टरेज, वेयर हाउस, लजिस्टिक आरो जीआई हेरिटेज पार्कफोरजों लोगोसे गेलेमु स्टेडियाम, अडिट'रियाम, वेलनेस सेन्टार लुनो आरो रायजोआरि हान्था मेलानि खाबुफोरखौ बांहोनो थाखाय 10,000 कौटि रां खाथायनो थाखाय रादाय एबा ग्यारेन्टि लादों इउ पिपल दोलोआ। इउ पिपल दोलोआ फिन सरकाराव फैफिनोब्ला बड'फा लाइभलिहुड मिशननि सिङाव क्लास्टारफोरनि जौगाथायजों लोगोसे आबादारिफोरनि थाखाय सानखराङारि गोहो फज'नाय, दै जगायनाय आरो जोनथोरारि खालामनाय जागोन। गासैबो आबादारिफोरनि इन्सुरेन्स थांखियाव सोफानाय जागोन। बड'फा लाइभलिहुड मिशननि गेजेरजों अमा फिसिनाय, दाउ बोरमा फिसिनाय, फिथाइ सामथाइनि आबाद, सेरिकालचार आरो गुबुन हाबाफोराव गं 1 लाखनिबो बांसिन नखरफोरनो अनसुंथाइ होनो ग्यारेन्टि लादों। आरो जोबथियाव बड'लेण्ड ग्रीन मिशननि सिङाव रायमना हायुङारि पार्क आरो सिखना जोहोलाव हायुङारि पार्क गायसननाय जाबाय। सुबुं आरो जिब जुनारफोरजों लोगोसे जिउ खुंनो हानायखौ बांहोनो, सोरबिथिङारि दावबायनाय आरो जायगायारि रांखान्थिखौ मदद होनो थाखाय गोदानै कालिंदुवार वाइल्ड लाइफ सेंचुरीखौबो गायसननो थाखाय ग्यारेन्टि लादों इउ पिपल दोलोआ।